हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं भिडिअनि आपडेट लाबोयो जोबोद गोबाव जाबायमोन। बेनिखायनो लोगोफोर, आं दिनै मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय। बे गोदान भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो आरो दासिमहालागै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों आं नोंखौ मोजां मोनो। बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। लोगोफोर, दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों जोंदावसा बर' आरो सोरजि बसुमतारी। नैबे गोदान मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बे गोदान मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों अमर बर' आरो इलिसा बर'। नैबे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि करिय'ग्राफियानो जादों सामिर बर' आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों जोंदावसा बर'। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिलिफां बर' भिडिअग्राफि इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै फैदो आरो दासिमहालागै बिथांमोननि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड होगोन अब्ला नोंथांनाव बयनिख्रुइबो सिगांसिन नटिफिकेसनआ थांगोन। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन।